हेलौ स्टप दाननाय थांबाय लोगोफोर एसे गोसायै बुंनो गोनां जायो आरो गोसा बुङाबा माने खनसे खननैयाव जास्लाबाबो जानो हानाय माने जागोन आरो जानायालाय बाखि फांसनफोरा जोंनि थाखाय एसेबां गोनांथि गैयाबाबो बे मोननैयानो जोंनि थाखाय थोजासे बे मोननैयानो जोंनि थाखाय एसे हेल्पबो खालामगोन मोनसे समाव जेब्ला जोंनि आइ आफामोना फनखौ रिसिभ खालामनो रोङा बिसोरो बांसिनानो स्क्रिन टाच मबाइलखौ दांनो रोङा सोरनिबा कल फैयोब्ला रिसिभ खालामनो रोङा अब्ला बिसोरनि थाखाय खामानियाव फैगोन आरो दाननोब्लाबो बिसोरखौ सोलोंनानै गालांबानो जाबाय दाननायाव मा बुंनांगौ आरो रिसिभ खालामनायाव मा बुंनांगौ रिसिभ खालामनायावथ' जोङो बुंनांगोन आइ आफामोनखौ हेलौ बुंनांगोन अब्लानो रिसिभ जागोन एसे गोसायै बुंनो खोथाबानो जाबाय एसे एडजास्ट खालामनानै साउन्डखौ एसे गोसा बुंनो खोथाबानो जाबाय जाथाराबा आरो नैथियाव स्टप खालामनोब्ला सोरनिबा फनखौ जुदि रिसिभ खालामनो बादोब्ला अब्ला स्टप होननानै बुङोब्लानो अट'मेटिक दानलांगोन माब्लाबाफोर जोंनि आखाइ फारनैया बेस्थ' थानाय समावबो जोङो जिखिजाया स्क्रिन टाच मबाइलखौनो आखाइ हेबै हेबै एबा आखाइजों दाङालासिनो आसिजों थुवालासिनो आखाइ हेबै हेबै नोंथांनि कलखौ रिसिभ खालामनो हागोन नोंथाङा मात्र खुगाजों फन फैयोब्ला फंसेल' राव एबा फंसेल' सोदोब बुङोबानो फना रिसिभ जागोन गोरलैनिख्रुइ गोरलैसिन जालांबाय थादों गासै खामानियानो गासै टेकनिकेलनि आदब खायदाजों दिनै बाहाय गाबोन बाहाय नुयै खोनायै जों बेफोरखौ आसरितखौनो जाला रखम जालांबाय माने गोसोआव साननाय फैबाय आरो इदिया जाखायोलै ओरै रखम इदिखौ हाखायोलै ओरै रखम हाखायोब्ला गंसे मबाइलानो मानो ओंखाराखैमोन एसेबां बोसोर सिगां गंसे मबाइल ओंखारनायाथ' खमानो 2008निफ्रायसो डेभेलप जादों निस्सय बेयाव माबा मोनसे गोथौ माथा मारिनो गोनां जादों जायखौ जोङो फंसे रावजों दिनै हाखायोलै होननानै बुंबाबो जायाना एसेबां गोरलै जाथारबाय माने खुगानि रावजोंनो मबाइल रिसिभ खालामनो हायो आखाइजों दाङालासिनो आसिजों सुवालासिनो अब्ला नायदो नोंथांमोनाबो बे मोनसे ट्रिक्सखौ नाजानानै नायदो खनसे जायोना जाया आंनि नाजानायावथ' आङो जानायखौनो होननानै बुंदो नंगौखौनो होननानै आं मिथिदो नोंथांमोना बे मोनसे एपखौ डाउनलड खालामना लानांगोन बेनि थाखाय मा एप डाउनलड खालामनांगौ बेखौबो दिन्थिलांबाय थागोन आं नोंथांमोना होमबा जोबजासे नायलांबाय थादो दिन्थिगासिनो बेखौ इनस्टल खालामखांनायनि उनाव जोङो सेटिंसफोरखौ सोलायना लानो हायो गोसोबादियै जेरै जोङो एन्सार होनो थाखाय हेल' होगोन गोजौआव सोदोबा लिरनाय फैगोन आं इयाव हेल' होननानै सेभ खालामदो खुगानि रावजों नोङो हेल' होननानै सेभ खालामनांगोन बिनि थाखाय नोंथाङा बे स्पिकार सिम्बलाव थांनांगोन बेनिफ्राय हेल' होननानै सेभ खालामनांगोन हेलौ जायाखै लोगोफोर खनसे होनबाव गोसायै होननांगोन हेलौ जायाखैब्ला मोनसे नोंथांमोना खनसे रिट्राइ खालामफिन गोजाखौ थुनानै हेलौ जाबाय दानिया जेब्ला ग्रिन सिगनेला फैगोन गाहायखि अब्ला जाबाय होननानै हमना ला गोजौआव हेल' लिरनाय दोङो हेल' होननाय सोदोबा ओंखारबाय अब्ला सेभ होननाय बुटनखौ खायमा बुटनखौ क्लिक खालामनानै सेभ खालामना दोननांगोन अब्ला हेल'आ थाबायना दानिया नैथियाव फन फैनायखौ दाननो थाखाय जोङो स्टप होनगोन स्टप होनोब्ला जोङो सेटिंखौ जोङो सोलायनोसै स्पिकाराव थांनानै स्टप होनफिननो होदो से इट एगेन होननानै स्टप जायाखै लोगोफोर खनसे रिट्राइ खालामफिन स्टप जाबाय लोगोफोर अब्ला ग्रिन सिगनेला फैबाय ग्रिन सिगनेला फैनाय लोगो लोगो ग्रिन सिगनेलाव क्लिक खालामनानै सेभ खालामना दोननांगोन स्टपआ जाबाय दानिया अब्ला गाहायाव स्पिकार दोङो अट' रिप्लाइ दोङो साइलेन्ट दोङो ब्लक दोङो बेफोरखौ माने सोदोब बाय सोदोब माने जोङो खामानिफोरखौ बाहायनो हायो बेखौ इनस्टल खालामनो थाखाय जोङो गिबियावनो प्ले स्ट'राव थांनानै वानि VANI बेखौ टाइप खालामनानै बे मोनसे एपखौ इनस्टल खालाम दसे उनाव इनस्टल जागोन इनस्टला जानायनि उनाव एपखौ अपेन खालाम एप अपेन खालामब्ला नेक्स्टखौ होबानो जाबाय स्टारखौ थु एल'खौ थु एल' होबाय था बेनिफ्राय नटिफिकेसनाव एल' हो जाबाय
अब्ला बेखिनि खालामनानै नायबानो जाबाय। जोङो बेयाव केलकुलेटरबो मोनो। केलकुलेटराबो मोजांथार। अब्ला गोजोन्थों। साबस्क्राइब खालामनो दाबाव।